आवहाय गिबि खेबनि थाखाय इंटर सिक्स शिड्यूल काउंसिल प्रीमियर फुटबल लीग बादायलायनाया जागायगोन। गिबि खेबनि थाखाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव आरो गुबुन गुबुन सिक्स शिड्यूलनि मददजों गिबि खेबनि थाखाय फुटबल लीग बादायलायनाय मोनसे खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। गासै मोनब्रै जिल्लायाव बे हाबाफारिया जागोन। जागायजेननाय खेलाया अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव जागायगोन आरो बेबायदियैनो बे जागायनाय हाबाफारिखालि भारतनि मानगोनां मन्त्रि किरेन रिजिजु बिथांखौ हांख्रायहरनाय जादों। बेजों लोगोसेनो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो थागोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन सिक्स शिड्यूलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा आरो मावफुं सोद्रोमाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। बायसुं भुटिया बिथाङाबो फैनायनि खोथा बिथाङाबो हरदों। दा बेबायदिनो गुबुन गुबुन आलासिफोर बेवहाय फैगोन। 500 बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाय बेवहाय दिन्थिफुंनाय जागोन। लोगोसेयैनो ओइदिनखालि जागायजेननायखालि डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि देरहानाय इएमफोर एबा सोद्रोमाफ्रा लोगोसे बिटिआरनि इएम एबा सोद्रोमाफोर बिथांमोना मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्स बादायलायनायबो खालामगोन। बिनि उनाव गाहाय खेलाया जागोन। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि मसलपुरावबो बे खेलाया जागोन। चिरां जिल्लायाव बिजनियाव बे खेलाखौ खालामनाय जागोन आरो जोंनि क'क्राझाराव केडिसि फोथाराव खालामनाय जागोन। बावहाय मोनबा गेम क'क्राझाराव सोलिगोन आरो जोबथारनाय जे फाइनाल गेम बे फाइनाल गेमखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खालामनाय जागोन। दा बेवहाय जाया देरहासार जागोन बिथांमोननो 3 लाखजों लोगोसे ट्रफि होनाय जागोन आरो जाया रानार्स आप बिथांमोननो 2 लाखजों लोगोसे ट्रफि मोनसे होनाय जागोन आरो थार्ड प्लेस टीमनो 1 लाखजों लोगोसे मोनसे ट्रफि होनाय जागोन। भारत उदांस्रिनि उनाव बेबायदि माब्लाबाबो सिक्स शिड्यूलनि गेजेराव बेबायदि फुटबल बादायलायनाय जाफेराखैमोन। 50 बोसोरनिबो बारा जानाय गोबां काउन्सिलफोर दंब्लाबो बेबायदि जों काउन्सिलजों काउन्सिल लोगो मोनलायलायनायनि खुनु राहा गैयामोन। नाथाय एबार बेबादि इंटर सिक्स शिड्यूल काउन्सिल प्रीमियर फुटबल लीग होनायनि गेजेरजों काउन्सिलजों काउन्सिल लोगो मोननायनि मोनसे खाबु जाबाय आरो लोगोसे बिथांमोनजों जाहाथे जों मोजां सोमोन्दो लाखिलायनो हायो बिनि थाखायबो बे फुटबल लीगनि गेजेरजों जों आसा खालामदों। लोगोसे बे काउन्सिलनि सिङाव जे गेलेगिरि आरो फुटबलनि थाखाय मोजां मोनसे जायगा बे काउन्सिलफ्रा, बेनिखायनो फुटबल गेलेगिरिफोरखौ जाहाथे थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोननो जाहाथे मोनसे प्लेटफर्म होनो हायो बेखौनो सिगाङाव दोननानै गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि बानजायनायाव आरो गुबुन गुबुन सिक्स शिड्यूलनि मददजों दिनै बे फुटबल लीगखौ होनो थाखाय बेवहाय नाजानाय जादों। गासै बेवहाय 10 टीमा बाहागो लागोन। मिज'रामनिफ्राय 3 काउन्सिला बेयाव बाहागो लागोन। मेघालयनिफ्राय 3 काउन्सिला बाहागो लागोन। आसामनि जोंहा 3 काउन्सिल दङ, बिटिआर, कार्बि आंलं आरो डिमा हासाव आरो त्रिपुरानि मोनसे काउन्सिल। गासै 10 काउन्सिलफ्रा बेयाव बाहागो लागोन आरो गासैबो काउन्सिलनि चिफ आरो एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोना बेवहाय फैनानै बे गेलेनायखौ नायफैगोन, थुलुंगा होफैगोन आरो बेनिखायनो जों नोंथांमोननि गेजेरजों क'क्राझारनि गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों। क'क्राझाराव फैगौ 12 अक्ट'निफ्राय बे खेलाया जागोन। बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलायाव जेथ' बाहागो लाफैयो, नायफैयो आरो थुलुंगा होफैयो। बिनि थाखाय नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों क'क्राझारनि फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आङो बे समाव खावलायहरदों। फुटबल अर्गानाइजारफोरखौ खावलायहरदों। गासैबो क्लाब, जायफ्रा क्लाबा फुटबल गेलेयो, फुटबलाव बाहागो लायो, बे क्लाबनि गेलेगिरि सोद्रोमाफोरखौ फैनानै जाहाथे नायफैयो बिनि थाखाय आं नोंथांमोननि गेजेरजों बे समाव खावलायहरदों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब आइएसपिएलआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय, जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि सिक्स शिड्यूल ओनसोलाव थानाय 10 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन।
बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय 10 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, लाइव अटोनोमास काउन्सिल, मारा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साखामा डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, कार्बि आंलं अटोनोमास काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।